फिसाला दंबाबो दंरायराय साख्रि मावबाबो मावरायराय दिनै हले बिलांथारगोन आं र' मोनोना मोना थांखु जानो गय जानो थाइसेबो फैसा मोना बिहामजो बिहामजो बे बोरायखौ नायनो हाथारलायलां थांखु जानो गय फाथै जानो फैसा हर एसे दखानाव थांब्रबनां मा सोबै मा फैसा बिफैलायखो सामफ्रामबो र' लायनां बोराय न' बोराय 20 थाखाल' दङ सामफ्रामबो फैसा भगबान 20 थाखाल' फैसाखौनो रांखिनि हरबाय उफ मा सिसनि खाफाल जाखो आंनि खाफालालाय हाय गसाय मा सिसनि खाफाल आंनि खाफालालाय बे 20 थाखाजोंलाय मा मोनबोखोसै सप्ता खनसेयानो थांनानै बे थांखु बिरिया आंनो सोरथो जाखो बेलाय सोर आलाय सिलाय जाखो बियो बबेनि जाखो लांफागारनोसैहां न'फ्रावबो रावबो खामानि मावग्रा गैया बे बिहामजो रांखिनियाबोथ' मावखाया बेखौनो मावसाबनो लांनोसैलां नै सोर जाखो नोंलाय थ'दो जोंनाव थांनोबा लेंबाय बलेथे थांफागारनोसैहां नोंनि मुङालाय माथो जाखो आंनि मुङा रेखा बिहामजो मालाय मबाइल नायनायाव बोराया डिस्टार्ब बिहामजोय माबे अबेनि जायगारा गाजा फाजा मानसि लाबोलाबायखो नोंलाय बोराय सोर बेलाय बै लामायाव आलाय सिलाय नुनायखाय लाबोदोंमोन आं बिहामजोनि खामानि मावसाबथों होननानै आं लाबोनाय जाबाय बिहामजो दख'नाफोर मोजां दंबा हरदो गांसे गानथोंसै खामानिखौ हले पारफेक्ट मावजोबनांगोन न'नि खामानिफोरखौ गाज्रि फारसे अबेनि मानसि फैलाबायो अबेनि खनसेना लाबोलाबायो बोरायनि जारा र' लायनां खामानिखौ मोजां मावाबासो न' दख'नाया बाजै मा ओंख्रि संखो बाजै मा ओंख्रि बाजै आगै रहेन थारुनजों नाजों जाहैबानो जाबाय ओंखामखौ जाहामथाला आं बाजै ओंख्रि लांबायलै बाहेरायाव थांलां नै सोर जाखो बेलाय सोर दावमायना बेलाय आंथ' दहाय थांनायाव बेखौ नुलाङाखै सोर जाथावगौ बेलाय सोर दावमायना बेलाय दहायथ' आं बेखौ नुलाङाखैमोन भगबाना आंनि थाखाय खिना हरमारोलै होनलालै आंनो बाजै थारुनजों नाजों माथो बायनो दंखायो बाजै बरियाखा माथो जिसो सुइलाबायनोसैलां बरियाखा आंना दाउमायनाया बरिया आयु आरे खान्थासिन लंथं बारिया थ फाग्ला अहाय गियान दं मा सौदावलाबायखो जानला मानलालाय सौदावलाबायो सोरनावबा ध्यान थादों सोरनावबा बाजायनायाथ' दाउ सौदावगारदों सरिलै बाजै जाफ्रामाबो सौदावलाबायो एसे मायाव गियान थायामोन आंहा बिबोना माखौ बिदि गियान माबानानै सौग्रावफ्लांखो आंजोंलाय बेखौ र' कलेजाव थाङोबा नोंनि महर आया
कलेजाव थाङोबा नोंनि महर आया लेखा नायोब्ला नोंनि महर आया माखौबा दाउ मैना गोनांखाय माखौबा बिबोनाङा मा ओंख्रि संदों बाजै मा ओंख्रि मादों जेबो होनगाराखै र' नोंखौ नोंदानोसो खोन्थाहरखागोन आं नोंनि मुङा मा जारौ आंनि मुङा रेखा रेखा बेथ' जोबोद समायना नाम आं लाजियो जेब्ला आं नोंखौ जोंनि न'आव नुजेनदोंमोन अब्लानिफ्राय आं नोंखौ मोजां मोनजेनो रेखा नोंनि महरा लेखा फरायनायाव थाफैबाय थायो जेब्ला आं कलेजाव थाङो अब्ला आं नोंनि महरखौ गले गले नुयो रेखा आं लाजियो आं गियो दे रेखा आं आदा आरो बाजैजों रायज्लायगोन आं लाजियाथ' दे होमबा खनसे खुदुमनि माखौबा खुदुमलायथारदों बे जाम्बि मानसियानो भिखारि मानसियानो साला आंनि बिबोनांखौ अबेनि बरायनो फैदों र' नोंखौबो नायगोन आं बिथि आंनि फिसायखौ लिंहरनानै होखारहोगोन आं नोंसोरखौ र' बबेनि खनसेनो लाबोदों बोराया बोरायखौबो र' गखाया आंजों नोंखौ र' भिखारि र' हेल' औ माला फैगोन गाबोन समफोर फैनांला गाबोननो इमिडियेट फैथारनांगोन नोङो न'खरा माबा जादोंसो होनदोंनो नों फैबासो न'खरा मोजां जासिगोन नोंनि फंबाया सासे भिखारि ना रुवाथि बेजों लाइन मारिगासिनो अजों आरो नोङो फरायनो थाखाय थाखा फैसा हरलागासिनो माम्बार फैबानो जाबाय दे दे नोंहा दिनैनिफ्राय बिदि मावनो मोनला फैदो थाब फै दिनैनिफ्राय नोंहा बिदि सुनो मोनला थानो मोनला बाहाय थाब फैद' माबा ओंखारलां जोंनि न'निफ्राय दिनैनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया थाब फै ओंखारलां थां ओइ बोराय नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला थांफा नोङो बै भिखारिजोंनो अबेनि मानसि लाबोलाबायो देनांबो बेबायदिनो मालायखौ लाबोलाबायगोन दानो गैग्रानि बायदि जाहोनांगौ बायदि आंनि बिबोनाङा लेखा फरायावनो गोसो गैला बेबो बै भिखारि हिनजावनि थाखायनो गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों बोराय अबेनि मानसि लाबोलाबायो आंना बिबोनाङा दाना फाग्ला जाबाय बिनि थाखाय जाया गारानो बे न'आव रावबो जायगा गैया थानो मोना बाहाय रावनिबो जायगा गैया बाहाय थां बोराय थां सफैबाय रिन्दाव औ अनजालि सफैबाय जायगा लांदो र' होखारदों मोजां जादों अनजालि आंनि फंबायखौ गाज्रि खालामजोब्बाय बे बोराया होखाराबो माथो मोजाङानो जादों होखारनानै बिसोरखौ ओरैनोबा जि फरायफुदोंमोन बेसारा आंना बिबोनाङा बे साला अबेनि बोरायनि जाला सोर भिखारि लानानै फैयो हनै दाना बिबोनाङा आंनासो गाज्रि जाबाय ना लेखा फरायावनो ध्यान होयो ना लेखा फरायावनो गोसो होयो खालि बे हिनजाव भिखारिनि थाखाय फाग्ला जाबाय आंना बिबोनाङा होखारदों मोजां जादों अनजालि होखारामोनबा आरो बेबायदिनो लाबावगौमोन बे सोरखौबा फरायनो थाखायबोथ' हरबाय थायो आं साननाया गासिबो फुलुं जाजोब्बाय आं गासिबो साननाय थांखियानो गैजोबला
आं सानदोंमोन गिदिर अफिसार खालामनो होननानै। नंगौ बिफा, नंगौ। मोजाङै था दे रिन्दाव। जागोन अनजालि। दे होमबा रिन्दाव। थादो दे अनजालि, आं थांफिनसै। आदा मोजाङै थां दे, बाय। जागोन अनजालि। नोंनि महरखौ नुवाबानो आं थानो हाखाया उइ आंनि रेखा। रेखाया अबाव थांखो? सानफ्रामबो नुयोमोन आंबा। रेखा रेखा सानफ्रामबो बायनो थायोमोनथ', सानफ्रामबो नुयोमोन आं बायनो, जेब्लाबो थोरसि लथा सुनाय नुयोमोन। अबाव थांखो? रेखा बाजै। सोर रेखा बेलाय? सोर रेखा? रेखा रिक्सि रावबो गैया बाहाय। रेखा आरो बोरायखौ आं होखारहरबाय, रावबो गैया बाहाय। नोंबा जेखौ अनोबा गाव गाव सिरि था, आरो नोंबा जेखौ मोजां मोनाबा नोंबो थांफा। रेखा नोंनि महरखौ नुवाबा थानो हाया आङो। रेखा थांगासिनो दं। गोरोन्थि साननो नाङा। आयु सोरनि फन बेलाय? हेलो कौन? मेजर साहब। क्या? मेरी पति मर गया? ऐसा कभी नहीं हो सकता है, ऐसा कभी नहीं हो सकता, ऐसा कभी नहीं हो सकता। रिन्दा नों मानो आंखौ गारनानै थांखो? दाना आं मा खालामबावनांगौ? आं हारसिं बोरै थाबावनांगौ? रिन्दा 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 सोर बेलाय? बेसो जोंनि बाजैसो। बाजै नों? आगै नों? औ आरो जों बेयावनो बेरायनो होनना फैदों, ओंखायनो नोंखौ नुसनदों बाजै। ओमफ्राय नोंलाय माथो बिदि जाखो? नोंदाया बे बुहुमाव गैला। हा? आदा थैबाय? नोंदाया आंखौ गारनानै थांबाय बे बुहुमनिफ्राय। बिदिसो होमबा? आंखौ निमाहा होदो। हो निमाहा? र' बाजै र'। आदाया मारै बिदि जानानै थैनो मोनखो? होमबा जोंखौलाय मानोथो बेबायदि ओरैहाय थांलाय ओरै फैलाय आफाखौलाय मानोथो बिदि होखारना हरखो नों? जोंखौलाय मानोथो बिदि होखारखो? अयनाय जाबाय बाजै नोंना, अयनाय जाबाय। जोंनि आदाखौबो खोमानानै लाबाय, आरो नोङो गावनि फिसाखौबो खोमानानै लाबाय। अयनाय जाबाय नोंना बाजै। बेखायनो रागाखौ हमथानांगौ। मानसिखौ भिखारि होननानै भिखारि साननाङा। बेखायनो रागाखौ हमथानानै मोजाङै मोजां सोलिनांगौ। दा बोरै आदायाबो थैहैबाय, नोंबो दा गोदाव सोराव जाबाय। दाया सोरनि? नोंनि न' नङा होमबा बाजै? बोरो जोंना आफाया अबाय थांखो? बेबो नोंनिनो दाय। नैबेखौबो भिखारि होननानै होखारहरदोंमोन, आंखौबो नों होखारदोंमोन। बेखौ भिखारि होनना होखारहरदोंमोन। दाया नोंनि न' नङा होमबा? बाजै दे जाबाय दे बाजै फैदो। फैदो बाजै फैदो। बाजै फैदो। मोनथि मोना